पुराना किल्ला। पुराना किल्ला नायनाय दिनै। गारगोन ना मागोन दे जाग्राया गारबाय। नै टिकेट लाबाय हाबनोसै दा नै। दों चेकिं पस्ट चेक पस्ट। नै नायदो गोजौआव सिङाव फैबाय आरोना मारै नुयो खाम्बा खाम्बा बिग बिग खाम्बा। हेल' खाम्बा बयस। Crowd. ओरैबायदि मानसि। Korban सिङावबो आरो सिङावबाव बेयो सिङाव आरोबाव नै आरो खनसे सिङावबाव गेटआनो मोननै एन्ट्रि जाबाय जोंहा। नै बिथिं हाबबावगोन आरोना दा बोरै बोरै बुंनायखो बोरै बोरै भिर देन्जार भिर नै। बिग क्राउड जागायानो गेलेलायाना ओरैबायदि मानसि आरो नै नायनो फैनायानो बाब बाब पुराना किल्ला। ओरैबायदि बिग क्राउड। അവിടെ നിന്നാൽ എല്ലാം കാണാൻ പറ്റും. मुरायसो होनाब्रा खोमसि गोब्लाब खोमसिसो जाबाय आरोना बोथोरा। नै ओरै मा मा नुनो मोनगोन नोंथांमोना नायना ला। पुराना किल्ला जायफोरा फैनो मोनाखै गामिफोराव दं गामि ओनसोलनिफोरा नायना लादो आरोना। नै ओरैबायदि आरो लुक्सआ नायनो हागोन। गाजा नुयो आरोना पुराना किल्ला। आमाव वे आमाव छप्पो मैया जायफ्रा गामि ओनसोलाव दङ सिङाव मालाबा फैफेरनो मोनि मानसिफोरा नायदो आरोना जोंनि भिडिअखौ नुनायफोराथ' नायाबाबो जागोन। जायफ्रा फैनो हायो नुखाबाय बिसोरो नारखोना हरबाबो जागोन। स्क्रल खालामबाबो जागोन आरोना। नारखोना हरनांगौ आरो नामा? अ जायफ्रा नुफेराखै माने खना खनला थाग्रा बेरायनो मोनफेरि बेफोरबा नायजागोन आरोना। नै नाय आरोना। हमना होलाय मा। सिगांनि पुराना दैखर आरो बेयो ना। आदसा दैखर आरोना जोंनि बर' कुङा होनना बुङो आरो नै नै। कुवा कुङा होनना बुङो आरोना नै दैखर बिराद गोदोर ओरैबायदि गोदोर आरोना। दा बेयावनो आं दोङो नै बुनायनो दांनाय मोनबाय आरोना दिनैसो। राजाफोरनि खुवा। दा पस्टमेन जाना दं नै केमेरा एंगेलमेन सेस नै ओइ नै। सिगांनि माबाफोरखौ जोबग्राया नङा, गुन्दा खामग्राफोरखौ बेयावहा जोबना दोनोमोन आरोना। नै डार्कनेस, भेरि भेरि डार्कनेस। नै नोंथांमोनाथ' एसेबांबो मोजां क्लियार खिन्थानो हाला जायगाफोरखौ, मा मा नाम, मा मा सोर सिगाङाव मा थायोमोन। होमबाबो जास्ट भिडिअखौल' नायलांदों आरोना, जायगाफोरखौल', नामफोरखौ बुंनो हाला आरो एसेबां मोजां माने गाइडलाइन गैया आरो जोंनि सायावहा, जों गाइडलाइन लायाखै, ओंखायनो भिडिअखौल' जास्ट पिकचारखौल' नायलांबाय थादों नोंथांमोना। आरो बेबो नाय दै गोजाननिफ्राय खिथिदोंमोन ना, दा नै सिङाव हाबना खिथिनोसै आरो जोङो दा। अके अ बोथोरनि मा बुस्थुलै बेयो, गावग्रासो ना ना घन्टा बेल मा बुस्थु बेलाय? गावरा टेंलै मिसाल गुलि पाइप गान बिदि नामा? ओइलाय गुलि गग्राया भं होनलायगोन आरो न'। मादि गाबनानै भं। मानसिफोरा नै बे डेन्जार गोजौआव। खोमसि सिनदों। सारिफालाव देखायजोब्बाय नोंथांमोननो, जाबाय एसेनोसै।